लोगोफोर जोंहा दिनै आलुनि भिटामिन सारनो नागिरदों आरोना आलु गायदोंमोन नालाय आलु गायनायाव नै बेजों मोननैजों मिक्स खालामनानै सारनांगौ जेराव सारजायो नैबे नै आपेल आंगुर जेरावबो फिथाइ सामथाइ जिखुनु खेथि खालामा मानो बाव सारजाजोबो आरोना लोगोफोर बे ओमफ्राय नै बेबो मोनसे जुम प्लास DCL होनो बेनि नामखौ नै दामा बियो 235 ओमफ्राय नै बियो बेसेबांथाय 182 आरोना दामा लोगोफोर बे मोननैजों मिक्स खालामनानै नोंथांमोनहाबो आलु गायदोंबा सोरबाफोर आलुआव गायनो हागोन आरोना जों बेखौ दिनै मोननैजों मिक्स खालामनानै सारगोन नै लगायखाबाय जोङो मोननैजों मिक्स खालामनानै सारगोन आरोना माने बेखौ 100 ग्रामसो होनांगौ थिंखि गंसेयाव ओमफ्राय नैबेखौहाय मुख्रासे होनांगौ आरोना नै माबा दंखायो मुख्रा बिनि होग्रा बेखौ 100 ग्रामसो होदो 500 ग्राम थायो बियो लगायनांगौ आरो मोननैजों लगायनानै सारनांगौ दै होदेरबावबाय आरोना सुद्द मगासो होनांगौ आरोना दैया फुल जानोसै दैखौहाय आराम लगायदो गनजों मोजां मिक्स खालामनांगौ आरोना मोजां लगायनानै सारनांगौ मिलायनांगौ नालाय नै दा बेखौ लगायखांबाय आरोना लोगोफोर लगायनानै ओमफ्राय मोजां माबानायनि ओरै सोमावनांगौ आरो मेचिनखौ होमबाना आराम मिक्स जाहैसिगोन आरो सारबाय नै जोंना मिथिंगा बाया मैया मेचिन गाज्रि जानानै माने 7थासोल' लाइन सारनो हादोंमोन आरो लोगोफोर दाख्लै खुवानि मुलि सारखांखाबाय ओमफ्राय खुवायाथ' देग्लाय बारा गैयायानो एसे खाफाल मोजां होनांगौ जाहैबाय खनसेल' सारनांबाय बिदिनो खुवानि मुलिजों अस्तादफोर एम्फौ अरिनि सारफादेरनो हायो आरोना लोगोफोर लगायनानैहाय जोङो अस्ताद लगायदेरनानै सारदों ओमफ्राय दिनै नै भिटामिन सारदों आरो एसे बिफाङा मोजां जानायनि बेदरा मोजां थांनायनि नोंथांमोनहाबो सोरबाफोर आलुफोर गायदोंबा सारदो नै बेखिनियानो जों गायनायाहाय ओरै माखासे जुखाम दंदेरो आरोना लोगोफोर जुखामा हासार सारनो मोनाखै बारा आलुआवल' मोजां होनाय जादों हासारा सारबावनांगौ इउरिया सुपारफोर लोगोफोर होनबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै अन्नानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लाइक एन्ड शेयार खालामना होदो नोंथांमोननि सापर्टजों जाहाथे आंनाबो चेनेला ग्र' जायो थेंक इउ